हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय जाबाय मुख्यमंत्री शिशु सेवा आसनियाव मुं थिसननाय साफ्रोम मोनगिरि बिथांमोननो होनाय जागोन 7,86,200 रांनि फिक्स डिपॉजिट 24 बोसोरनि थाखाय बिनि अनगाबो होनाय जागोन दानफायाव 3,500 रां लोगोसे गंसे लैपटप आरो बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय रायजोनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिदिब्ला बे आसनिया माबोरै मोनो माब्ला मोनगोन मानो मोनगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। थांनाय मोनसे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायदोंमोन कर'ना बेरामनि जाहोनाव बिमा-बिफा खोमानांनाय मावरिया गथ'फोरनि थाखाय आसाम सरकारनि मोनसे आसनि बानायनानै होदों आरो बे आसनिनि मुङानो जादों मुख्यमंत्री शिशु सेवा आसनि। जायफोरा बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदों बिदिब्ला बिथांमोननो आसाम सरकार थिंजायनिफ्राय साफायाव 7,86,200 रांनि फिक्स डिपॉजिट खालामनानै होनाय जादों। जेब्ला बै एप्लाइ खालामगिरि बिथाङा 24 बोसोर आबुं जायो अब्ला बे रांखौ बिथाङा गावनि बेंक एकाउन्टआव दिहुननानै लानो हागोन जाहाथे बिथाङा फरायनाय हाबायाव एबा हाबा जुलि जानाय जायखिजाया मोजां हाबायाव बाहायनो हायो। बेनि अनगाबो बिथांनो एप्लाइ खालामनाय समनिफ्राय दानफ्रोमबो 3,500 रांहै आरो गंसे लैपटप होनाय जागोन आरो बिथाङा जेब्लासिम 24 बोसोर आबुं जाया अब्लासिम बिथाङा बे 3,500 रांखौ दानफायाव मोनबाय थागोन। बेनिफ्राय जेब्ला आबुं 24 बोसोर जायो बेनि उनाव बै फिक्स डिपॉजिटनि रांखौ दिहुननानै लानो हागोन। बे गासै रांफोरखौ गिबि मन्थ्रिनि रां बाख्रिनिफ्राय होनाय जागोन। गासै 1,100 सुबुंफ्रा बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामनाय जाबाय आरो जुदि नोंथांमोननि नोजोराव बिमा गैजायै एबा बिफा गैजायै एबा बिमा-बिफा सानैबो गैजायै मावरिया गथ' दङब्ला गंफ्रोम जिल्ला बेंगिरिनिसिम थामहिनबा डिसि बिथांमोननिसिम खौरां होनानै बेनि थाखाय आरज बिलाइ गथायनो हागोन। আমি 11 গৰাকী শিশু আমি ইয়াতে পাইছো এওঁলোকক আমি প্ৰত্যেক গৰাকীকে এখন 7,81,200 টকাৰ আমি একোখন ফিক্স ডিপোজিট দিছো। এই ফিক্স ডিপোজিট খনৰ ভিত্তিত 24 বছৰ নোহোৱালৈকে তেওঁলোকে মাহত 3,500 টকাকৈ লাভ কৰি থাকিব till they attain age of 24 years। আমি ঘোষণা কৰোতে এইটো স্কিমত নাছিলে কিন্তু ইয়াত এটা এডিশনালি কম্পোনেন্ট হ'ব যে 24 বছৰ হৈ যোৱাৰ পিছত এই 7,81,000 টকাটো তেওঁলোকৰ হৈ যাব। 3,500 টকাকৈ মাহত পালো আৰু on the expiry of the term of the fixed deposit the principal value the principal amount will not come back to the government usually which should have been because of the scheme which we announced আমি অলপ স্কিমটোত অতিৰিক্ত কম্পোনেন্ট এটা লগাই দিলো money will go to them কাৰোবাৰ পঢ়া শুনা কাৰোবাৰ বিয়া বাৰু বিভিন্ন ধৰণে সহায় হ'ব আৰু এই মাহৰ 3,500 টকা যেটো ফিক্স ডিপোজিটত আফটাৰ এ মান্থ একুৰু হ'ব এই মাহৰ 3,500 টকাটো আমি বাই চেক So बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।